नै आइफन बे नैबेजों एबारनिफ्राय भिडिअ लाबोनोसै आरोना सराफा नै नोंगुमैजों आंजों मुकबां भिडिअ लानानै फैलायबाय आरोना जानायनि भिडिअ लानानै फैलायबाय बयबो साबस्क्राइबार आगैमोना होनहरदों नालाय गुमैखौबो लाफा ओंखाम जानायाव होननानै ओंखायनो नै ज' जानोसै आरोना फार्स्ट टाइम बयबो बुंबाय थानायखाय आरोना नै दाउदै ओमफ्राय आलु टमेट' ओंख्रि आरोना बियो ओमफ्राय अमा बेदरजों टमेट'जों जेबो गैया सामफ्रामबो अमा बेदरजों दासान्दि नै अमा राजा नालाय बेखौ बारा जाहोजाया बेनाव बारा जाहोबाथाय दे होद' सानसेयावनो रायखस बायदि जाथारबाय नालाय मोनजागोन ना र' आं ओरैनो खरा जाखायो बयबो होनखायो आंखौ मासे खरा जायो होननानै आरो बेजों जाफाबा आरो आं मेंसिनबावो आरोना बे बिराद खरा जायो मोनजाफेरै बायदि जायो आरोना दासो मोनजादों होननायनि नालाय आं नेबावासै माला माला जाखो अमा बेदर टमेट' ओमफ्रायो आलु टमेट' दाउदै फिसाजोआ जाखांबाय बिगैखौ लानानै गेलेगासिनो दं बाहेरायाव जादोब्रा सिरि सिरि मा मोजां नङालै जोबसिगोन लासै जा लासै जा आं lebih kalah ya jago men nanggo waduh jangan hebat mungkin सामफ्रामबो अमा जोंना दामायनि मैयाबो अमा दिनैबो अमा सामफ्रामबो अमा आरोना फैनायनिफ्रायनो जोंना माबा नांलायनायसो जों दा ओमफ्राय भिडिअ बानायथ'नोसो दसे एसे मिनिथ'दों आरो नोंसोर ओमफ्राय दा भिडिअ जोबबाथाय केमेरा जोबबाथाय ओमफ्राय गैला रायलायनोबो गैला जेबो गैला गावबा थोरसि सुनानै गावबा आलदा आलदासो दा भिडिअ बानायथ'नायखायसो दसे एसे मिलिनानै देखायथ'नाय जादों आरो आइफन गोदान बायनानै थांगासिनो दा आङो मबाइलानो आइफना दंखायो आरोखि ना मोनसे ओमफ्राय दरखारानो गैया आंनो नाङा होनखानायखा आङो आइफन नाङा आं नांखाया आरोखि ना आं एथ' मबाइलनि लबबो नंखाया गावहा नांगौ खोन्थालाय मा आइफन बायदों आंनो मानो नांगौ आंना दंखायो थाखानानै गावहा गोजानखौ लांसै आरो मैया बायनायखौ आइथिं बायदों आइफन 14 प्र बायदों आरो ना मैया 14 प्र नङा माथो आइफन 14 प्लास आं मिन्थिया बारा मबाइलनि बिसय ओंखायनो आं दामि मबाइल लुबैखाया आरोखि ना ओमफ्राय मैया लायबावबाय बे दामिनो आइफन मोनसेबाव दंखायो मोनसे बोसोरसेल' जाखादों खोमा बै गोजामाबो ना आरो लायबावबाय बियो आइफन 13 मोन नामा ना सिगांनि आइफन 13 मोन आरो ना एबारना 14 प्लास 14 प्लासनो आंथ' मबाइलनि बिसय बारा जेबो मिन्थिया आरो ना जेबो नलेजआनो गैया आरोखि ना मबाइलनि बिसय अबे मबाइला मोजां अबे माबाया मा जेखौ बायनानै होयो बेखौ लायो आरो ना गोजाममोन बेयो बोसोरसे बारबाय बेयो गावहा दा गोदानखौ लांसिगोन गोजामखौ होलांसिगोन आरो आंथ' लाखाया नांखाया आंनो मोननैखौबो लानानै थांथों गावहा मानि थाखाय बायदों मिथिगौ पाबजि गेलेयोना पाबजिनि थाखायनो आइफन नांगौ बेनो
매정구나 하랑. 매점 누나가 미정이다. 너. 원래 무슨 말로? Jadi tu belah dua mapas kamu lagi deh. Sahabat yang mah tuh, jadi. Terus kenapa di video aku mau di mereka, mudang komen ada nam. Lu na lu. Tahu ini kan dulu. Boy berhendang mana lah. Aku bela berhamzanya aku ini ada komen terserah. Angin link sampai sana ke sini ada aku tahu apa. Mingguan yang nak jai jam close by nih. Gila. Này bây building ngầu nó mau đừng ở đây hơn phải thấy sẽ rằng bạn này cái là này khi anh bắt đầu mà bây giờ ôn bê đó đã ghi lại bắt đầu sao giúp bé rồi nè sao đồng bào ओंखाम जानायनि भिडिअ ज' लाबोनसिबाय थाबाय जाबाय आरोना दिनै सनाफोर एकदमबारे लाइक मेल्ला खालामनानै हरसारदो नोंसोर जेरै होनो बिदिनो आं भिडिअ लाबोगासिनो दं आरोना आगैमोन थ' आंनिखौबो अननानै हाजासे शेयार खालामनानै होदो भिडिअखौ सापर्ट खालायदो आरोना मोजां मोनदोंबा कमेन्ट मोजां हरदो ओमफ्राय मोनसे खोथा नै आइफन बे नैबेजों एबारनिफ्राय भिडिअ लाबोनोसै आरोना फुरानासै बियो मालाय नांलायदों होननाया दहाय नै बुरलां जाखांनानै थाबायगासिनो दङ माने आं नाङामोन आरोना आइफन आं दरखारानो गैखायामोन आंना बेनो सोलिथ'योमोन बारा गोबावबो जाखायाखै बैनो बोसोरसेल' बारखादों आंना मबाइला आं जि मबाइलजों खालायबाय थायो बे मबाइलानो ओमफ्राय नाङामोन आरोना गावहा नांगौ नालाय ओमफ्राय गावहा दा मैया आइफन 14 लायबावबाय ओमफ्राय नैबे गोजामखौ आंनो होलांसैनो आरोना 14 प्लासनो मैयानिया होनखाबायना दहायनो आइफन 14 प्लास लायबावबाय आरोना मैया जाय मालाबानो सिरि थांनानै लायबाय बियो मिथिबावानो आङो ओमफ्राय बे गोजामखौ आहा लानांसिगौलाय आरोना आंनोथ' दरखारानो गैयामोन एथ' बेबायदि मबाइलावनो एथ' बुरजा फैसा गारनो माने बोरैबा मोनो आरोना ओंखायनो रागा जोंदों आरो आं एसे थ' बेजों भिडिअ बानायबाय थानोसै आरोना एबार थ' मोजां भिडिअ लाबोनो नाजानोसै मोजां भिडिअ लाबोगोन आरोना नैबे आइफनजों एबारनिफ्राय थ' सापर्ट खालाय अननानै हाजासे शेयार खालामनानै भिडिअसफोरखौ मोजां मोनदोंबा कमेन्ट मोजां हरो आरोना दोनदो जाबाय